Good morning गासैनोबो बे फुंबिलिनि गोजोननाय जासि हरग्रोनाय जाबावलायबाय सामफ्रामबो मोनफ्रोमबो भिडिअआव गोजोननाय जासि हरबाय थानांगौबा माबोरै जानोब्रा रायजोफोर दिना दिनै अखा दोमैदों माथो दिनैनिफ्राय बिराद मोजांसो देखायदोंमोनब्रा दिना वेदार रिपर्टआवहाय सान्दुं दुंथारनांगौमोन बिरादनो दिनैहाय ओमफ्राय माबोरै बिदि जाखो मिथिनो मोनला दिनैहाय आङो मा होननांगौ खोन्थानोबो लाजिलायलाङोलै बुङोबो लाजिलायलाङो दिनै आङो गारियाव गाखोनानैहाय दाम्पाराव गाखोफानानै दिनैहाय माबायदि खामानि बेखौहाय नोंथांमोननि गेजेराव बा नोंथांमोननो देखायनो आखायाव लागासिनो दङ दिनै आंनो गारि सालायगोन आंनो थाफागोन आंनो टिप मारिफागोन आरो दिनैहाय दै ड्राइभारफोरजों थानानैहाय स' नोंथांमोना इन्जय खालामदो दिनैनि बे जार्निखौ ना जार्निथ' आं बुंला दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना इन्जय खालामदो आरो गारिफोरखौ बैयाव दोनदों हनै गंनैखौबो बेयावनो दोनजोबदों स' जोङो दा टिपआव थांसिगोन आरो जेसिबि फैगौ 12 माल लांबायलै बियो माल लांबाय बियो टायरा थिग दंजोबो दा बानायनाया टायरा जोब्बाय ग्रिसिंआ माबा जाबासो साखाया बिदि साइड साइड जायो आरो बेथ' थिगैनो दङ नै बेबो टायरा बिराद गोदान ना ओमफ्राय नैबे साइडजों जादों दा बे टायरा नै साइडजों जाजोबदों बियो माने बियो ग्रिसिंनि प्रब्लेम माने ग्रिसिं होनांगोन बेखौ खेवनानैहाय मोजां साखाखौ मिलायनांगोन आरो ग्रिसिं होनांगोन स्पेराबो थिगैनो दं आंनिबो थिगैनो दंखाजोबो सिन्था गैया बेखौ दाख्लैसो जरासे लागायदों 57,000नि उनने स' लेट्स स्टार्ट अके जोङो आवगायनि बिदिबा लोगोफोर दिनैनि दिना मोजाङै मोजां थांथोंसैलाय आं प्रबनाथनि गारियाव गाखोनि हेलौ जों दा थांगासिनो दङ टिपआव ओरै सालायगासिनो दङ अमरेन बिथाङा खैला मैलानि आं दिनैहाय आं हेन्डेलमेन बायदि थागोन हेन्डेलमेनानो आं दिनैहाय बबेजोंहाय साखा थाबथादों मा जादों बेखौ नायना होग्रा आङो फैसा होगोन ना होआ आङो होगोन फैसा होनांगोनलै आङोहाय ड्राइभाराल' लानानै जानाय नङा वाव बे लामाया डाइरेक्ट जयरामपुर थाङो डाइरेक्ट माइनमान बर्डार थांखायो बे लामाया सिदा थांबाय थायोबा आरोना येस गोजौआव साहा बागान हनै साहा बागान दं गोजौआवहाय हाग्रा गोजा ओरैहाय हनै लामाया बिदिनोसै बेयाव गोजौ गाहाय एसेबांबो आप गैया बेखिनि एरियायावहाय आरो बे जायगायावहाय बारा गोजौ गाहाय गैया आरो नै जों दा मेन एन्ट्रि नै बेजों जों हाबसिगोन बेजों थांबाय माइनमार बर्डार जोङो दा बेजों दानखेबाय लेफ्ट साइड लाबाय जोङो जा जेबो गैया दा सिंजों थांनानै जोङो मालखौ लायसिगोन आरोना जों दाबो थांगासिनो दं दै थांगासिनोसो दङ दासिमबो खालि गारियावनो दङ दासो लड खालामनो थांगासिनो दङ जोङो बांद्राय गोमथारोलै बे टाटा गारिया हा आवासा बांद्राय गोमथारो एवानिनि गारि जोंबो दा स्पटआव सफैबाय बै नुहुरबाय दा बे गोसोमा बेखौनो जामा लानानै थांसिगोन आरोना ओरै लामा ओरैबो थख्ले थांबाय लामा जाबजेनबायलै लोगोफोर थख्लें फैबाय नै आरो सिन्था नोंलाय हिन्जावखौ गोसोखांदों नामा दाले माला जाबो मोननायखौसो सिन्था खालामगासिनो थिबसे लानानै थांगासिनो दं लानानै दायो थांगासिनो दं 6 नाम्बार टिपआव ओमफ्राय दिनैथ' मेन ड्राइभारा हेन्डेलमेनसो जानांबाय आं
मैनसो सालायखाबाय मेन ड्राइभारानो हेन्डेलमेनसो जानांखाबाय दिनैहाय Gejeraonw Myanmar थांगासिनो दङ जोङो दायो बोथोरा जोबोद मोजां बिराद सान्दुं बिराद बरिया गासिबो ओरै नावलाय ओरै गोथां गोथां गोजा हाजो मोनजोबबाय हाजोनि लामाया देखायना हो नै साबायखर बावनाय जासिहरबाय लोगो नोंथांमोन जायफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय थ्रु दिस भिडिअ बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो फंनैसो आङो बुंहरनो सानो नोंथाङा जेखि खामानि मावालाबाना बेयावनो नोंथाङा गोजोननाय जानांगौ माने ओरै बांद्राय मिक्स आप खालामनानै लाब गैया आं बिदि मावगौ साननानै लाब गैया नोंथाङा जेरावनो बा नोंथाङा जेखौनो मावगोन बेयावनो नोङो माने बेयावनो गुन्दै दङ बेयावनो गोजोननाय दङ हा लोगोफोर आखानो बांद्राय डिप्रेसन एबा बायदि बायला साननायजोंहाय नोंथांमोना बुंफबना थानो नाङा जिखि खामानि मावालाबा बिन्दास था बिराद खुसि था ना आं जेरै आं बेखौ मोजां मोनो बे खामानियानो आंनि दा प्रफेसन बायदि दा आं बे खामानिखौ मावनायावनो आं बिराद गोजोननाय दङ आङो जेबो सिन्था दङबाबो आंखौ सिन्था गैया बादि नुगोन ना मानसिफोरा लोगोफोर टेनसन दंनाया आंनाव बिराद टेनसन दङ माब्लाबाबो आंखौ टेनसनाव दं होनना नोंथांमोना आंखौ मोनथिनाय नङाबा नुनायबो नङा आरो स' आं बेखौनो खावलायहरनो सानो लोगोफोर नोंथांमोना जिखि खामानियाव नांथाबनानै थायालाबा ना फकास खालाम मोजाङै माव we are all equal we are all same स'
स' थेंक इउ फर वाचिं लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन